मानगोनां एबसुनि आफादगिरि दिपेन बर' सारा बिटिआर एग्रिमेन्टनि दफाफ्रा जे मावफुंजायाखै बेखौ बिराद मोदोमाव नांनानै गोबां खोथा बुंगासिनो दं ससियेल मिडियायाव बिथाङा। बेखौथ' नोंथांमोना मिथिखाबाय। दा खोथाया जाहैबाय मालाबा बिथांमोनहा एग्रिमेन्टनि गेजेरजों सान्थि सुक्तिनि गेजेरजों गोबां बर'फोरनो आरो गोबां एनडिएफबि बिथांमोननो साख्रि सोबाय होनबा आखाइ ख्रब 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 खबो। बेबादिनो मालाबा बिथांमोना 86% बिटिआर सुक्तिनि दफाफ्रा मावफुंजाबाय बा आखाइ ख्रब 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 खबो। जोंहासो कनफिउस जालायलांबाय बेसेबां मावफुंजाखो माया मावफुंजाखो ना मावफुंजायाखै। बेनिनो मानावगिरि दिपेन बर' बिथां द प्रेसिडेन्ट अफ एबसु बिथांनि बुंनाय खोथाखौ ससे खोनासंग्रो, बिनि उनाव पइन्टआव फैफिनगोन। গাঁও অধিক অন্তৰ্ভুক্ত কৰিব লাগে সেই বিষয়টো আমি উত্থাপন কৰিছোঁ। কাৰ্বি আংলং ST হিলৰ বিষয়টো আমি আজি উত্থাপন কৰিলোঁ। স্কুল প্ৰভিন্সিয়েলাইজেশ্যন 6.3 BTC চৰকাৰ, বড়ো কছাৰী কাউন্সিল, অসম চৰকাৰ আৰু এবছু UBPO বড়ো সাহিত্য সভা একেলগে আলোচনা কৰি প্ৰভিন্সিয়েলাইজেশ্যনটো কি ধৰণে কৰা হ'ব অসম চৰকাৰক দায়িত্ব ল'বৰ কাৰণে আমি আজি দাবী জনাইছোঁ। আৰু ইয়াৰ লগতে NDP জড়িত যিখিনি কেছ উইথড্ৰ কৰিব লাগে আৰু ইয়াত মানে জেলত এতিয়াও ৰঞ্জন দৈমাৰী আন 6 গৰাকী আছে, তেওঁলোকক ৰেহাই দিব লাগে বা জেলৰ পৰা ওলাই দিব লাগে আৰু যিখিনি মাকিয়াৰ পৰিয়ালক পইচা দিব লাগে। বহুতো বিষয় তেনেকুৱা नुनो मोनबाय, बुजिनो मोनबाय नोंथांमोना। नाथाय मोनसे खोथाया सैथो, बेखौथ' बुंनांखागोनानो। खिन्थु जेब्ला प्रमद बर' बिथाङा बिटिआरखौ सालायदोंमोन अब्ला खिन्थु एबसुनिफ्राय बेबादि मोनबो खोथा ओंखाराखै दै। बिथांमोना फुरा सिरि सुबसाब थाखादों दिपेन बर' बिथांमोना। प्रमद बर' बिथां सालायनाय समाव बिथांमोना माबा खालामनांगौ ना बबेबा दफाया जाफुङाखै ना सोरबा रायजो राजाफ्रा गाबनांदों ना दुखु दाहा सहायनांदों बेखौ जेबो खेल लाखायाखै। बे 5 बोसोराव ओरैबादि सोथुमजोबदों थफ्लाखौ होननांगौ ना थफ्ला लानानै सिरि थादों ना सरखार बादि बिथांमोना सालायदों बेखौ रायजोफ्रासो होननो हासिगोन। नाथाय दिनै फैयै फैयै नुफैबाय आरो हाग्रामा महिलारि सारा गावसिनि सापर्ट खालामनाय दोलोआ गभर्नमेन्ट दायाखिसै नालाय, हाग्रामा महिलारि सारा सरखार सालायबाय नालाय सिथों सिथा खालामनो माबा माबि जाबसिनना होगासिनो दं बिथांमोना। दिनै स्कुल कलेज प्रभिन्सियेलाइज खालामनायनि बाथ्रा, 10टा कलेजेसफ्रा प्रभिन्सियेलाइज जाबाय, सरकारि नर्म्स हिसाबै बिथांमोना बेथन मोनसिगोन, सरकारि खालामनाय जासिगोन होननानै एबसु अफिस एटम बम गावनानै बेदर जानाया, अमा सिथार मैसो सिथार बायदिसिना बेदर आखाइ जानाया दिनै बोरो बिथांमोना 10टा कलेजेसफ्रा मानो जादिया। बेखौनो खुथार खुथार बयबो इउटुबारफ्रा होनदों, लिडारफ्राबो होनदों। बिथांमोना सिब साब खालामनानै सहायनानै थाबाय थादों। आरो मालाबा बिथांमोना बैसोर सैथोखौ खिन्थाना होनायखौसो प्रतिबाद खालामबावो। नायदो दिनै बबे खोथाया फलिफैखो, बबे खोथाया फलिफैखो, बेखौ साननो गोनां बाथ्रा। दा दिनै बे एखे खोथाखौनो माखौ थगायनो, दतमायाव एबसुनि एनुवेल कनफारेन्स जायोब्ला अमित शाह बिथांखौ लेंहरदों, नखर मन्त्रि भारतनि हम मिनिस्टार अफ इन्डिया बिथाङा फैदों। बेयाव होनदों बिथाङा 86% बिटिआर सुक्तिनि दफाफ्रा इमप्लिमेन्ट जाबाय होननानै। दा बबेयाव 86% जाखो? आरो 86% जाबायब्ला मानो बेफोरबायदि डिमान्ड खालामबावनांगौनि गोनांथि दं? आरो मालाबा बुङो मानाव गेदेर प्राइम मिनिस्टार अफ इन्डिया श्रीजुत नरेन्द्र मदि बिथां साहाबा बुङो गोबां एनडिएफबि बिथांमोना बिटिआर एग्रिमेन्टनि गेजेरजों साख्रि मोनबाय, बर' इयुथ्सफ्रा साख्रि मोनबाय, एथ'जन होनलायनानै बुंबाय। बेवहायबो बिथांमोना आखाइ ख्रब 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 खबनो हाबाय नङा गाराखौनो। सोर एनडिएफबिया बिटिआर एग्रिमेन्टनि गेजेरजों साख्रि मोनदों बेखौथ' बिथांमोना फोरमायनो हाया। दिनै मुंख्लंनि खोथा, मुंख्लंनि फैसानि खोथा, बे पेकेजखौबो बिथांमोना होजोबखायाखै। दिनै हाग्रामा महिलारि सारनाव डिमान्ड खालामबाय। आरोबाव बिथांमोना स्कुल कलेज प्रभिन्सियेलाइज जानांगौनि डिमान्ड खालामबाय। डिपार्टमेन्ट दं हिसाबै गावबागाव लाइनजों मावगोन।
बिस्राबो जथेस्थ' रोखोमनि हाग्रामा महिलारि साराबो बिटिसिखौ सालायनाय हिसाबै गियान दं। दिनै रन्जन दैमारि बिथां सार सुक्तिखारि, बे सुक्तिखारिखौनो सासे सिगनेटरिखौनो नोंथांमोना सहि होखांनानै जेलाव सोफैबाय। दिनै बेखौ गावसोरो खेबसेबो नाजाफेरासै। बिथां रन्जन दैमारि सारनिनो बिनानाव मेडाम अनजलि दैमारिया बुंबाय थादों, खेबसेबो लोगो हमाखै, खेबसेबो रायज्लायाखै, रायज्लायनो लेंहरसेयावबो फैयाखै होननानै। एबसुनिफ्रायबो थाङाखै, प्रमद बर' बिथांनिफ्रायबो थाङाखै। दा बिथांमोना बख'नोनो नाजायाखै, केस गोनांफोरखौबो नाजायाखै। अब्ला दिनै नोंथांमोना दासो डिमान्ड खालामलाबायनानै गोसोखां बुंबाय थाबा बेखौ रायजो राजाफ्रा मा बुंगोन? बेखौ रायजो राजाफ्रा मा बुंगोन? नाथाय हाग्रामा महिलारि बिथाङा गावनि लामाजों गाव मावगोन, मावनांगौ खामानिफोरखौ मावलांगोन। बेखौ बाराद्राय बेफोरबायदि आन्दलन खालामनानै दिगदार खालामबाय थानांगौनि गोनांथि गैया। दिनैनि समाव नांजा खोथाफोरखौ बुंहरनायाव थाब हायो। जे खोथाया हाग्रामा महिलारि सारनि बिरुद्धि जागोन बादि, बे खोथाखौ दिपेन बर' सारा हदाय टेकेटर मगरफोरा अलाथ' आमि देखि बले फायसु जों नुनो मोनदों। नाथाय जे दाख्लि जे सासे सुबुङा बुंलांबाय, आकाशुनि लिडारा बर' जाथिया खिलन्जिया नङा होननाय, बे खोथाखौ फंसेबो बुङा। बेनि सायाव बोरै सहायनानै थायो? बै समावबो सहायनानै थादों। रायजोफ्रा बेनि सायाव मा बुङो कमेन्टजों जों फोरमायहर। आं नेनानै थागोन। थेंक इउ फर वाचिं। लाभ इउ।